माने सान्स होनांगौब्रा इसोरखौ टपा मालूम ना गाइस बेसेबां नायबावनो भाइरेल भिडिअ दिनैबो नाय बेनो गाबोनबो नाय बेनो मबाइल खुलिब्लानो नुयो सोरबा बुजादों सोरबा हमजादों सोरबा फिसाइ गोनांखाया हिनजाव दोनखारदों गथ' गारनानै खारदों बहाबा सिखाव खारदों जों ससियेल मिडियायाव नायोब्ला गावजों गाव काउन्टार होलायनाय बा नुयो गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव बदनाम होलायनाय बेखौल' जों नुयो थांनाय समावहाय साबा लाइमोन सिख्लाफोरखौहाय गुवाहाटियावहाय गाज्रि खामानियावहाय लोब्बा थानाय बिसोरखौ हमदोंमोन बिनिफ्राय लानानै दिनैसिमबो भाइरेलानो भाइरेल गाइस बेबायदि गाज्रि खामानि मावग्रा मानसिफोरखौ हमाब्ला माबायदि मानसिफोरखौ हमनांगौ लोगोफोर बे हमनायखौ लानानै सासे बर'निनो बयजोंबो सिनायजानाय जायनि मुङा सान्द्रि मोखां बियो मा फोरमायदों खेबसे माने सान्स होनांगौब्रा इसोरखौ जों नुदों सान्द्रि मोखाङा एनडेबि बिदा फंबायफोरखौहाय गाज्रि मोनदों आरो बिनि बायदिब्ला बेफोरबायदि खामानिखौहाय हमनो नाङा मावनो थाखाय खाबु होनांगौ दिनै सान्द्रि मोखाङा ससियेल मिडियायावहाय फेसबुक पेजाव लाइभ भिडिअ हगारनानै निमाहा होनांगौ खनसेखौ कनसिडार खालामनांगौ होननानै बुंनायखौ जों नुनो मोनदों बेफोरबायदि खालामनो नाङा होननानै बुंनायखौ जों नुनो मोनदों स' सिस्टार सान्द्रि मोखां नोङो जुदि बेफोरबायदिखौ हमजानो लुबैयाब्ला अब्ला माबायदि मानसिखौ हमजानो लुबैयो नोंनि बायदिब्ला बेबायदि खामानिखौ मावनो थाखाय मदद होनांगौ नामा दिनै कुइसना बेसो आं सानदों सान्द्रि मोखाङा बयजोंबो सिनायजानाय हिसाबै बेफोरबायदि लाइभ भिडिअ ससियेल मिडियायाव फैनो नाङामोन दा नोंखौहाय बयबो बेबायदि खामानि मावग्रा नाम्बार 1 लिडार होननानैसो ससियेल मिडियायावहाय जों नुगासिनो दङ नाथाय बेफोरबायदि दाजाथों आरो दा हमजाथों आं सानो स' बेजों लोगोसे आरोबाव बर'निनो सासे इउटुबारा ओमफ्राय जास्ट थाम्बनेइलावल' मोनसे पिक होफादोंमोन आङो आब' गेमस्रिनि पिकखौ होफानाय जादोंमोन दा आब' गेमस्रिया बेखौ जोबोद दुखु मोनदों होननानै बुंदों आंनि गोरोन्थि जाबाय बेनिखायनो आं आब' गेमस्रिनिसिम निमाहा बियो अन्नानै आंनि बे गोरोन्थिखौ निमाहा होदो गेमस्रि दैमारिखौ मानो दायनिगिरि एक्सिडेन्ट जाखानाय मानसिफोरजोंहाय सरजाबफानो नाजाया आरो नोंथाङा नों फंबाया लेखा फरा गोरोंखाब्ला मानो होनायनि सिगां सानग्रोआखै जानो हागौ नोङो इउटुब चेनेलावहाय भिउसखौ हास्थायनानै सासे बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा एक्ट्रिसनि फट'खौहाय बेयावहाय दायनिगिरि मानसिफोरजोंहाय सरजाबफादोंमोन अफकर्स बिथाङा भिडिअ'आव जेबो बुङाखै नाथाय नोंथांनि जि गाज्रि मानसिफोरजोंहाय सासे मोजां मानसिखौहाय सरजाबफानाय बेनो जोबोद गेरेन्थि होनायनि सिगां सानग्रो बिनि उनावसो खामानिखौ माव गाज्रिखौ सरजाबनायावहाय जेबो नङा नाथाय मोजांखौहाय गाज्रियावहाय लाबोदेरोब्ला बेयो जोबोद गाज्रि स' लोगोफोर नायलांदो गेमस्रि दैमारिया मा फोरमायदों खामानियावहाय लाङो बिसोर पार्टनारशिपआवहाय खामानि मावो दालालि खालामनानै स' बेखौबो नोंथांमोना हमनानै मोनखादों ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौ माबा प्रिन्सिपाल प्रफेसर बेबायदि बानायनो मा दरखार देलाय बुंलाय माने माइन्डआवनो माखासे मानसिफोरनियाव जेबो गैला खोमा माबा मोनसे टपिकल' मोननांगौ फेसबुकआव बेनो माने 1 विकसो बेनिल' फैबाय थागोन आरोना आलदा खामानिनिथ' फैया ओमफ्राय मालाबा जुदि सोरबा मानसिया बेमार जानानै माबा मोनसे डनेसन लुबैयो बा माबा मोनसे मोजां खामानिनि बर' हारिनिफ्राय माबा मोनसे सोरबाफोर जौगायो बेफोरखौथ' शेयार खालामा गाज्रिनि बुस्थुनिबाथ' माने 500,000 शेयार जाखागोन आरोना बेफोरबायदि बेखायनो एबार खेबसेयावहाय आङो वार्निं होआलासिनो डाइरेक्ट एफआइआर होनाय जाबाय आरोना टेक्लाजों लावदुमजों थांनानै मानो होनोबा बिसोरबो बिराद दुखु मोनदों जिहेतु आरो जोंहा न'आवबो बिराद दुखु मोनदों आरोना मानो बिदि होफानांगौ मानो जेब्लाबो नोंखौल'
नाय माने एभ्रि इन्सिडेन्ट जेब्लानाखि मोनसे जाथाय फैया मानो ट्रेन्डिंआव आंखौल' बुंगोन दाख्लैबो सोरबा रेशमानि माबा मोनसे दावराव जाबाय बेवहायबो आंखौ लाफाबाय आरो लोगोसे सोरबा मिथि खारलांनाय मिथि हाबा जानायनि केसावबो नोंनि लोगोआ बिदि बिदि जादों आरे आंनिल' लोगो नङाना बियो मेरला एक्टर एक्ट्रेसनि बयनिबो लोगो आरो जों एक्टर एक्ट्रेस नालाय बयबो जों लोगो जानानै थाखायो आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो आं बयजोंबो फ्रि बयजोंबो लोगो बयजोंबो रायलायखायो ओमफ्रायहाय बेयावहाय मानो माबा मोनसे प्रब्लेम जादों बेहा पार्सनेल लाइफनि आंजों लोगो खिन्थु आंजों थोरैना बे आंखौ बुंगोन बेनि लाइफनि बेनि गोसो सिंनि खोथाखौ बेथ' आंजों शेयार खालामाना अब्ला आं बोरै मिथिनांगौ जाखो आरो मिथिया हसिया जाय मिथिनि इन्सिडेन्टखौबो लानानै बखिदों आं बिसोरखौ बे मोनसे खोथाखौल' बुंनो सानो आरोना जायजों जादों बेसो मिथियो स' जोङो मिथियालासिनो जेबो जाज खालामनो हाया मालायखौ बेबा मानो थाखाय मा जादों जोंबोथ' मिथिया अब्ला जों बुंनानै मा लाब ओमफ्रायहाय दा नोंथांमोना आं जिथु पोस्ट होदोंमोन गथ'खौ लानानै जे मा होनांगौना होनाङा ओमफ्राय जोङो न'आवहाय रायलायबाय गासैबो न'आवहाय रायलायनानै दा पुलिस स्टेशनावथ' अलरेडि रेजिस्टार्ड जाखाबाय हाथिगाव पुलिस स्टेशनाव ओमफ्राय गथ'आबो आंखौ इन्स्टाग्राम फेसबुक बा इउटुबनि पोस्टआव गोबां कमेन्ट्स हरदों आरोना जे आब' आंखौ निमाहा हो आं स्टुडेन्टसो आं एबारनिफ्राय बिदि खामानि मावला खिन्थु आंनाव गाबलायलायनानै फनावहाय रायलायदों आरोना आंखौ माबोदो जोंहा न'खराव मिथिबा बिराद माबा जागोन आङो सेलिब्रिटिसफोरनि भिडिअससो होयो बर' सेलिब्रिटिसफोरनि बागै ओमफ्राय आं बेखौनोथ' होनबाय जुदि नों आंनि बागै भिडिअ बानायनोबा नोंहा कन्टेन्टआ जोबदोंमोन नामा आंनि बाय'ग्राफिबो बानायनो हागौमोन बा आंनि माखासे क्लिपखौ ब्लग भिडिअनिफ्रायबो दिखांनानै नोंनि चेनेलावबो होनो हागौमोन खिन्थु बेफोरबायदि गाज्रि इन्सिडेन्ट जानायाव आंनि फट'खौ लानानै मानो बिदि थाम्बनेल बानायनांगौ अभियासलि आं दुखु मोनखागोन न' आं न'नि इमान गोजानाव दङ आरो गोबाङानो बुंगासिनो जे आंखौ गवायावहाय मानो थांदों गवायावहाय नों गाज्रि खामानि मावनोसो थांदों नामा माबा माबि बुंगासिनो आरोना स' बिथांमोनखौ आं बुंनो सानो जे आङो गवायावहाय फैनाया आङो उइदाउट एनि रिजन फैयाखै बेयावहाय आङो स्पन्सरशिप मोनदों पेड कलाबरेसन जेखौ होनो नोंथांमोना जाय मिथियो बा जाय मिथिया आं बेखौ बुंनो सानो जे आङो बेयावहाय थादों जादों बा गुवाहाटीनिफ्राय आं फैदों गासैबो आंखौ बिसोरो पे खालामजोबदों ठीक आसे आं जेबो होनाङाखै ओमफ्राय नायनो लुगैयोबा आंनि इन्स्टाग्रामाव थांबानो जाबाय बिथां जिथु डाइटिशियाननि बिसोरनि कम्पानि बे कम्पानिजों आंना कलाबरेसन खालामनाय दंखायो आरोना स' बिथांमोना आंनो मोजां रां होदों अभियासलि आं माबा मोनसे अपरचुनिटि मोनबाथ' आं बेखौथ' मावखागोन ना जेनेबा आंलाय मानोथो जनानै थानो जिहेतु आंहा दा गोहो दङ बोलो दङ जिहेतु आं खामानि मावनो चान्स मोनदों खाबु मोनदों आं बेखौथ' अभियासलि मावखागोन ना मा होनो माखासे मानसिफोरनि मेन्टेलिटि दिनैसिम बहुत बुंजाबोबाय बेनि थाखायनो आङो एबार खेबसेयावहाय जेबो वार्निं होआलासिनो डाइरेक्ट एफआइआर होनाय जादों आरोना मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना गोबाङानो नुखायो जे बे इन्सिडेन्टआवल' नङा जेनेबा मालाबा बिदिबो जायो जे सोरनिबा मुभिखौ रेकर्ड खालामनानै इउटुबाव उइदाउट एनि पारमिसन आपल'ड होयो बेवहायबो पुलिसजों हमजानानै निमाहा बियो खालि माने नोंसिना एफआइआर होजाबाल' आंखौ निमाहा होदो माबा होदो होननानैल' माने उनाव भिडिअ बानायनायानोसै आरोना खिन्थु बेनि सिगाङाव नोंसोर मिथिनानैबो खामानिखौ मावखायो आरो दा जिहेतु आगैयाबो जिहेतु निमाहा बिनायनि भिडिअ बानायदों बेबो मिथिखायो जे आं बेखौ थाम्बनेलाव होबा बे जिथु इन्सिडेन्टआवनो बियो इनभल्भ गैया बेनि थाम्बनेलखौ आं मानो होनो एटलिस्ट खेबसेथ' साननानै नाय माबा मोनसे मावनायनि सिगां दासो आंनाव गाबै बुंहरदों आं स्टुडेन्टसो आंनि लाइफआ बरबाद जागोन माबा जागोन दे जोंनि गोसोआ नोंसोरनि बायदि नङा मिथिबायना जोङो खिन्थु उपाय गैयैयावसो एफआइआरखौ होनो गोनां जादों मानो होनना बुङोबा बे इन्सिडेन्टआ दाल' नङा गोदोनिफ्रायनो सोलिगासिनो इभेन आंजोंल' नङा गोबां मानसिफोरखौ नोंसोरो मिम्स पोस्ट माबा माबि थाम्बनेलाव होनानै माने डिफेमल' खालामनो नागिरो मिथिबायना माने जोंफोरनि फट'खौ होबा एसे एनै भिउस फैगोन नालाय आरो जिहेतु नोंनि भिडिअसफोरखौबो नायदों आं बाखिखिनियाव बारा भिउस गैया बाट जेब्लानोखि जोंनि भिडिअसखौ बा आंनि थाम्बनेलखौ होनानै नों होदों बेवहाय भिउस मोनदों बास बेनो आरोना भिउस मोननानैनो माने नोङो बिराद खुसि ओमफ्राय आं जे माबोरै मोनदों आं जे न'निफ्राय एसेबां गोजानाव आङो बेयावहाय जब मावफैदों आं माबोरै मोनगोन आंनि बागै जुदि नङिखौनो जुदि आंखौ आंनि बागै बेफोरबायदि नोंसोर थाम्बनेल मिम्स बिदि बानायबाय थाबा आं माबोरै मोनगोन आरो आंनि न'खरनिया माबोरै मोनगोन नोंसोर बेखौथ' साननानै नायनांगौ ना दा नोंहा जानायखाय नोंहा खैफोद फैनायखाय नोङो निमाहा बिबाय बर'जों बर' निमाहा हो होनना बुंबाय
दे जों निमाहा होगोन खिन्थु नोङो बे दायखौहाय आरो रिपिट खालामफिननो नाङा आरो जाहाथे आं बयखौबो खावलायो जे मालायखौ जेबो नुवालासे जेबो मिथियालासे मालायखौ ओरैनो बिदि डिफेम खालामनो नाजानो नाङा आरोना फेसबुकआवनो जा बा इउटुबावनो जा बा जेखियावनो जा बेबायदि खालामनो नाङा जायखौ प्रुफ नुयो जाय हमजादों जाय बुजादों बेखौ हो जोंहा बेयावहाय जेबो प्रब्लेम गैया सोरबा जुदि गाज्रि खामानि मावदों बेखौ हमदों बेनि भिडिअ होदों बेयाव आहा बुंनांगौबो जेबो गैया होबाय था खिन्थु नंथारि मानसिखौ बिदि होबा जों सयज' खालामनो हायाना बेनि थाखायसो जों एफआइआरखौ होनाय जादों मिथिबायना आगै दा नोङो आंनि सिगाङाव गाबफ्लादों ना बोले एफआइआर होनायखायसो ओरैनो एक्टिं खालामहरदों गाबनायनि आं मिथिया आं नोंथांनो गासिखौबो होनानै होगोन आरोना मेसेजफोरखौहाय अननोबो ओंखारो उन्दै गथ' बुजिनानैसो खामो ना बोले बुजियालासेनोसो खामो खिन्थु डिफेमाथ' जोंसो जायो नङा होमबा जों इसेबां हार्डवर्क खामो सोर मिथिनो गोबाङानो आंखौ बुङो जे लावदुमनि फैसा थानायखाय गवा थांदों माबा थांदों माने मा होननो आंहाबो मोनसे सेल्फ रेसपेक्ट दङना आंहाबो मोनसे रेसपन्सिबिलिटि दङ एभ्रि मान्थ आंहा गारिनि EMI होनांगौ मा होनबावनो गारिनि EMI होनांगौ फंबायनो बाइक बायना होनायनि EMI दासिमबो जोबाखै मिथिगौ बेफोरनि रेसपन्सिबिलिटि दङ आंनाव मा आं एभ्रि टाइम लावदुमखौ फन हरनानै बुंबाय थागोन नामा नै आंना गारिनि EMI नि टाइम जाबाय होदो टेक्लानि बाइक बायनायनि EMI नि माबा फैबाय होदो आंहाबो मोनसे सेल्फ रेसपेक्ट दङ ना आं जुदि खामायनो हायोबा आं खामायगोनानो खिन्थु आंखौ माने आं बेसिमबो सिरिमोन आरोना मानसिफ्रा बुङो जे थाखा थानाय हौवा लानायखाय बेयाव गिदिङो बेयाव बेरायो आनबक्सिं भिडिअ बानायबाय थायो होननानै माने मा होननो सोरबा बेलेग इउटुबारा जुदि आनबक्सिं भिडिअ बानाय अब्ला बिसोरो इउटुबनिफ्राय फैसा मोननायनिफ्राय बानायो जायो ओमफ्राय जेब्ला आं बानायो अब्लाना मा लावदुमनि फैसा लावदुमा बायना होदों बेनोल' आरोना माने आंहा जेबो जिउआव इनकाम सर्सआनो गैया आरोना बेफोरबायदि जिहेतु नोंथांमोना माखासेफोरा आरोना बयखौबो खोनाखै आं माखासेफोरा मिम्स बानायदों लावदुमखौ चकिदार माबादार आरे नोंसोर जाय मिम्स बानायग्राना खेबसे गावखौ आयनायाव नायना लाग्रो जे आङो लावदुम बायदि वेल सेटल नंगौना नङा नोंसोर समायानो लावदुमनि सिगाङाव थानो मिथिबायना माने लाइक आं लावदुमखौ बुङाखै जे बिराद मालदार बियो बिराद माने लाइफआवहाय सेटल जाबाय आं बेखौबो बुङाखै खिन्थु एटलिस्ट बियो गावनि आथिङाव गसंनानैथ' जागासिनो सोरनिफ्रायबाथ' बिसोर भिक्षा मांगिनानैथ' जायाखै वेल सेटल ना गावनि बिमा बिफानि फैसादोबोथ' बे मालदार जायाखैना जेनेबा मा होनो गसंथिनो हायाखैना गाव बेस्रा खस्थ' खालामनानै बियो दिनैसिम बेबायदि पजिशनावहाय फैनो हादों स' मा नोंनि क्वालिटिजों नोङो लावदुमखौहाय बेफोरबायदि मिम्स बानायखो चकिदार माबा माबि बिदिनि माने गावखौ लाजिनो सोलों आरोना मा होनबावनो दा जों नुबाय गेमस्रि दैमारिनि भिडिअखौ जों खोनाबाय गेमस्रि दैमारिया दायो गवायाव दं बे गवायाव थानायखौबो गोबांथार मानसिया गाज्रि कमेन्ट होदों आरो गाज्रि सानदों आरो सोरबा बुंदों गेमस्रियाबो देहा फानो आरो लावदुमनि जाग्रा आरे बाबा लावदुमनि जादोंना गावनि खामायनाय जादों बेखौहाय नोंथांमोना बुंनो मा अधिकार दङ गवायाव मानो थांदों मानो थाङाखै बेरायनो थांदोंबो जानो हागौ बेखौहाय सोंनो नोंथांमोना सोर हायोब्ला नोंसोरबो फै नोंसोरबो बेरायफै गुबुन जायगायाव थांब्लानो जे गाज्रि खामानि मावगोन बेयो माबा मोजां बाथ्रा जाबाय नामा मानो बेफोरबायदि नेगेटिभ साननो जोंनि बर' हारिया माब्लानि दिनाव सोलायनो रोंबावगोनथाय आं बेखौसो बुजिनो रोंला जेसेबां ससियेल मिडियायावहाय इउटुब चेनेल बख'दों इउटुब चेनेल खुलिदों फेसबुक पेज खुलिदों गासैबो नेगेटिभल' साननो गाज्रिखौल' भिडिअ हगारो मोजांखौथ' नायखाया गाज्रि भिडिअखौसो नायो जों बेफोरबायदि साननायनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां स' लोगोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोना जुदि भिडिअ होनायनि थाखाय गोरोन्थि सानदोंब्ला आंखौ निमाहा हो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअआव सोरबा गोदान हाबदोंब्ला हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों
जय बर' हारि।